फिसाजोथ' फार्स्टआव जेनेबा लांलाय लाबोलाय बेमार जादों आरो मोनसे खोथाखौ जों मिथिया जेनेबा बेमार जाबाय नालाय लांलाय लाबोलाय जाबाय थादों आरो गहपुराव लांलाय लाबोलाय खनथामसो जादों आरो बे मेरगानाव लांदों ओमफ्राय बेनिफ्राय आरो लाबोफिनबाय बे आजायानो लांग्रा आरो मोनसे खोथायाव लांग्राया आजायानो अट'जों हरावसो लांदों आरो लांलाय लाबोलाय मायाव जानायमोन गिबियाव मायाव जानायमोन बेमारा हाथायाव जाग्रोदों आरो जेनेबा बे हाथायानो बन्द' जाबानो एकदम मोजां जागोन होननानै बुंदों आरो ओमफ्राय दा मा रिपर्टआव मा खोन्थादों रिपर्टआव माने बेखौनो केन्सार ब्लाड होनना बुंदों आरो जेनेबा केन्सार ब्लाड ओमफ्राय दा मा बुंनो लुबैयो नोंथाङा दायो जेनेबा आं बेखौनो बुंनो लुबैदों जेनेबा मोजां जानांगौ आंनि फिसाजोआ बिदि आरो रायजो राजा आरो दा जेनेबा आङो बयखौ खावलायजानो लुबैदों आंनि फिसाजोआ मोजाङाव फैथों जेनेबा मोजां जानांगौ आरो एसे जेनेबा रायजो राजानिफ्राय अनुदान आशिर्बाद मोजाङै खावलायहरदो आरो जेनेबा दा बबेयाव दं गुवाहाटि बि बरुवा केन्सार हस्पिटालाव